उदालगुरिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे बिसेस दिन मानोना दिनैनि सानाव बड'फा UN ब्रह्मनि मुङै 29 बोसोर सिगाङावनो गायसनजानाय अल इन्डिया UN ब्रह्म गल्ड काप टुर्नामेन्टनि खेला जागायजेनबाय। बे खेलाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला कमिटि आरो लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन बे मोननैजों लोगो नांनानै बोसोरफ्रोमबो खुंबाय थादों आरो देग्लायबो खुंदों। बेखौ खुंनायाव जा मोनथाम थांखि दं। मोनसेया जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ जों अरायथा खालामनाय, बिथांखौ सनमान होनाय। नैथि थांखिया जाबाय जोंनि ओनसोलाव थानाय उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ फुटबल खेलनि प्रति मोनसे इन्सपिरेसन होनाय। लोगोसे बेबायदि गेलेनायनि गेजेरजों बिभिन्न जायगानिफ्राय जिहेतु बे गेलेनो फैयो मोजां मोजां प्लेयारफोर, बिथांमोनखौ नायनानै फुटबलनि टेकनिकखौ सोलोंनानै जोंनि बे ओनसोलनि फुटबल प्लेयारफ्रा जाहाथे गावखौनो सासे मोजां एक्सपार्ट प्लेयार हिसाबै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि गेलेनो हानाय जाहाथे बानायनायनि खाबु लायो, बे बाथ्राखौ लाना जों बे खेलाखौ दैदेनबाय थादों। आरो थांनाय समफोरनि जि खेल खोब मोजां स्टेन्डार्डनि जादों आरो एबारबो आसा खालामो जों खेलाया मोजां जागोन। जों आसलथे बेखौ उदालगुरि स्टेडियामाव गेलेहोबाय थानाय जादोंमोन, खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय स्टेडियामखौ रिपेयार खालामनायखाय जों एबार 3थि बोसोर जाबाय बेवहाय नलबारि फिल्डआव गेलेनायखौ अनुस्थान खालामनाय। खिन्थु जा नलबारि फिल्डआ एसे फिसा आरो खस्थ' जायो, बेनिखायनो जोंहा स्टेडियाम जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला जों मोजां गेलेहोनो हागोन। दिनै बिटिआर सरकारा गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय गोबां हाबाफारि लादों। प्रत्येक MCLA समस्तियाव मोनसे मोनसे स्टेडियाम फुटबल ग्राउन्ड मोजां खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों, मिनि स्टेडियाम बानायनायनि हाबाफारि लादों। दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्टेडियाम मोनसे जागोन, फुटबल एकाडेमि मोनसे जागोन, लोगोसे जोंहा क्रिकेट स्टेडियाम आरो इनडर स्टेडियामबो जागोन। आरो बेफोरबायदिखौ गायसननायनि गेजेरजों जों गेलेनायनि जिथु इनफ्रास्ट्राक्चार बेखौ गायसननानै बिटिआर ओनसोलाव मोनसे बेखौ स्पेसियेलि फुटबल खेलनि हाब हिसाबै प्रडिउसार थारमाने फुटबल गेलेगिरि दिहुननायनि मोनसे सेन्टार हिसाबै जों नोजोर होनानै खामानिखौ मावनो ओंखारदों। आसा खालामदों बे साक्सेस जाफुंगोन। इतिमध्य जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्रायनो नेसनेल लेभेलनि गोबां टिमफ्राव प्लेयारफोर दङ। आरो एबार जोंहा इन्डिया पाकिस्तान जिथु फुटबल गेलेनाय जादोंमोन बेवहाय बर' गथ'आबो गेलेनो मोनदों आरो मोजां गेलेनानै फैदों। जों आसा खालामदों बेबायदि दाब दाब जायगायाव गेलेहोनाय जिथु खेला जिथु टुर्नामेन्टफोर दं, जा डिमाकुसि दं, हरिसिंगायाव दं, उदालगुरि दं, बेनिफ्राय आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव क'क्राझार दं, चिरां, प्रत्येक जिल्लायावनो मोनब्रै मोनबा बिदि फुटबल खेला दं स्टेट रिकगनाइज्ड। आरो बेफोर खेल गायसननायनि गेजेरजों जों मोजां प्लेयार दिहुनलांनो हाबाय थागोन। आरो बिनि अनगायैबो जों बे ओनसोलाव मोजां फुटबल इनफ्रास्ट्राक्चार लोगोसे गुबुन गुबुन खेलानि इनफ्रास्ट्राक्चार गायसननायनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ खेलनि मोनसे हाब हिसाबै जों दिहुननो नाजादों। बेखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय जिखिनि हायो बेखौ नाजाबाय थादों। इतिमध्य जों थांनाय बोसोराव ISPL नर्थ इस्टआव थानाय गासै मोन10 सिक्सदल काउन्सिलफोरनि गेजेराव टुर्नामेन्ट जादोंमोन। एबारबो गायसननाय जागोन, दाहालागै डेट फिक्स खालामनाय जायाखै। बावैसो जों दुरान काप एसिया लेभेलनि फुटबल खेला जों अनुस्थित खालामबाय। आरो थांनाय बोसोराव जों सन्तोष ट्रफिनि मोनसे खेला गेलेदों। आरो जोंनि गेलेग्राफ्रा नेसनेल लेभेलनि फ्राय क्लाबफ्रावनो दङ, गेलेनायनि मोनसे खाबु मोनदों। आरो जों बेबायदि खेला जुदि होबाय थायो निस्सय जोंनि ओनसोलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननो हागोन। आरो जों बेखौ आसा खालामदों। मानोना जों गेलेनायखौ जिहेतु दा प्रफेसनेल हिसाबै लानायनि खाबु फैबाय, बेनिखायनो जों जेसेबां हायो जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां प्लेयार दिहुननो नाजागोन। आरो बेफोरखौ थुलुंगा होनो थाखायनो जोंनि बे UN ब्रह्म खेलानो जा, बालिराम बर'नि खेलानो जा, बा डिमाकुसियाव खुंनाय मार्टियास फुटबल ट्रफियानो जा, बेबायदिखौ गासैबो खुंगासिनो आरो बेखौ खुंलांबाय थागोन। आसा खालामदों बेफोरबायदि खेला गेलेहोनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोबां मोजां प्लेयार ओंखारगोन आरो रायजोफ्राबो खेला धुला बेस्थ' थानानै जोंनि ओनसोलाव गोजोन थासारिनि मोनसे बारहावा मोनगोन। 29th All India बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2023 दिनै उदालगुरि नलबारि प्लेग्राउन्डआव दिनै जागायनाय हाबाफारि।
बे हाबाफारिनिफ्राय आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ बेखौनो मेसेज मोनसे हरनो नागिरदों जे बर'फोरनि थाखाय बा बिटिआर ओनसोलनि थाखाय द मस्ट प्रेस्टिजियास मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बियो जायखौ जोङो बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसेल' माने बे फुटबल दिनै जोंनि उदालगुरियाव जों कन्डाक्ट खालामनाय जायो दा बे हिसाबै दिनैसिमहालागि जिहेथु 29 बोसोर जाबाय साफ्रोमबो माने उदालगुरिबाखि आरो लोगोसेनो साफ्रोमबो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बेयाव खुनु जाथि जनगोष्ठीजों खोथा गैया मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा अनसायनायनि थाखाय दिनै 29 बोसोर जाफैबाय आगान होफैबाय बिनि थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर बावदोङो नोंथांमोननि बे गेदेरथार अनसायनायनि गेजेरजोंनो दिनैसिमहालागै बे मोनफैनो हादों आरो गोलाव सम हान्थिलांनांगौ दङ बे गोलाव समनि जि हान्थिलांनांगौ लामायाव साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब आरो मददथिखौ मोनलांगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे खेलानि जुगिदिनो बड'फानि जि सान्थौ सानस्रि बिथांनि जिखिनि थोनलांनाय बिथांनि जि आइडिय'ल'जि बेफोर गासैखौबो जोङो गोसोआव लाखिलांनानै बिथांनि नुहोना गालांनाय जिखिनि सिमां बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय जि मोनसे सिमां बे सिमांफोरखौबो नैबे बायदि माने अनुस्थानफोरनि गेजेरजों बोसोराव अन्तत खनसेखौ जों गोसोखांनानै गावनि गोसोखौ फोराफिननानै गोसो माने बोलो फोराफिननानै जोङो बे जोंनि जिखिनि मोन्थाय जोंनि जिखिनि माने सिमां बेफोरखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों बयबो माने जानजि खाफ्राना आवगायलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि जथायै बानजायनायाव 29थि जि अल इण्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2023 दिनैनिफ्राय जागायबाय जोबनायखौ जोङो मोनसे फिक्सार बानायदों गासै जोंहा 12टा माने टीम थागोन जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनजों खुंजानाय जि माने लिग बे लिगनिनो चेम्पियन मोनब्रै टीमखौ लाबोनाय जायो बे माने गल्ड कापआवहाय बिनि बादै बाखि इनभाइटेड बेबायदि टीमफोरखौ लानानै गासै 12टा टीम जोङो देग्लाय गेलेहोनाय जागोन बेयो माने प्रि क्वार्टारनिफ्राय स्टार्ट जानानै बेयो नेक्स्ट क्वार्टार सेमिफाइनाल आरो ग्रेन्ड फाइनालिखौ खोब गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनाय जादों बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो थांनाय समफोराव जेरैहाय अनसायबोदों बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो बयबो जाहाथे अनसायगोन बयबो लैहोर लैहोर फैनानै बे खेलाखौ नायगोन जोंनि गेलेगिरिफोरखौ उत्साहित खालामगोन हेफाजाब खालामगोन आरो प्लास जायफोर माने बेखौ खुंदों माने टुर्नामेन्ट कमिटि बिथांमोनखौबो नांगौ बायदि हेफाजाब आरो मददखौ जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा माने हेफाजाब होलांगोन आं बेखौनो खावलायनाय थाबाय आसामनि अनगायैबो गुबुन रायजोनि शिलंनिफ्राय मोननै टीम दङ खोब माने पुरुना मोनसे बे गल्ड कापजों मोनसे रिलेसन गोनां जि लाजं FC बिथांमोना देग्लाय फिन खनसे जोंनि बेवहाय फैनो खोथा होदों आरो बिथांमोनजों अलरेडि कनसेन्ट जों लालायनाय जाबाय आरो बेनिफ्राय नंग्रिम हिल्स माने FC बिथांमोना बाहागो लाफैगोन मणिपुरनि टीम मोनसे दङ मणिपुर FC आरो बेनिफ्राय SCB दङ आरो बाखि जोंनि बर'फोरनिनो माखासे माने टीमफोर जोंनि क'क्राझारनि थाबाय चिरांनि बायदि माखासे टीम दङ आरो बेखाय खोब माने मोनफ्रोमबो टीमा मोजां जागोन जों बेखौ आसा खालामनो हायो आरो बयबो स्पेक्टेटार्सफोर जायफोर अडियेन्सफोर फैगोन गासैबो मोजां मोनसे खेलखौ नायनो मोनगोन बेखौ आं फोरमायहरनाय थाबाय बेखाय बयबो जाहाथे हेफाजाब होलायगोन आं बेखौनो खावलायबाय